नायदि बयनि बसंलाय बसके चाया नों याखै चुबालायो बुरा हिया थेरा हिया कंपनी नि होते बक पदत फान माखा 2 लाख सांतिनि नुखा रिसले न फेसबुक व मंगाखना इनके अपनी बिसिंग से तेबो ताउ ताम खाइनाका जिनि जे मोताइ रग जिनि जे त्रिपुरा सुंदरी टेम्पल नि जे रांग तोमले रांग बाक्सरे रांग कारिलाई इसे अपनो नाना बागैसे बर आवेदन खाइले तो के नायदि बनि बसंलाय बसके कक्ति सालाय जिनि बरगलाय कायसा रुगि उंतो मनसे कायसा कक्ति से कक सानाय करे नायदि ब थैना नाय दंगा ब थैना बरको थैसि बायखामो तांके खायदोंमा कबांवा जेरै बुखुंनो बो जोंबो थांना मोसं जावो बिनिबो कायसा प्राण बिनिबो कायसा जीवन ताकसि बस अ संसारो नायना बय फायदबसिबो सिखला जरा कायजना जरावो बेलाखे खायरगो बेलाखे कष्टबो नाम वानसुगै नायदि 16 बছरनि जरावो तिप्रासा रकनि साजो सानजना देबरमा बकायसा कैंसर हाय बेमार कतरबाय मानजागै तंमानि ब बुसि जराते कष्ट अंगै तंखना फियाबा बिनि नुखुंनि मा फा उमाबाय तिप्रासा रकनि साजो सानजना देबरमानो ओ कैंसर हाय बेमारनि याकनि यकनानि बागै साल ब्रुम ब्रुम मकल मुक्ति कपलुं सावि हाबिया नंगै हाबिया अंगै तंमानि ओ जरावो फायदि जों जत तिप्रासा साजो सानजना देबरमानो सुबालायानो जों किसा मिसा सुबा माबाय बिनि लाइफ चेंज अंगै मान खुलुमका हायना हाय खापनि ताकुते बखुसं जत कुबै ऑफिशियल नागि तंनायराव दिनैनि ओ भिडियो जों सालायनाय के जों जे सुगिया जरावो जिनि जे एकदम नांमानि जरावो जिनि बरमगरां जिनि सार एमडीसी धीरेन्द्र देबबर्मा ब खायरक जागै माया नांगै जे बिनि मामा गतरना अमित देबबर्मा ब खायरक जाय 10000 नांग बसुवा फका बिनि जे चौकति बसुवा सानजना देबबर्मा साबो बासाबा साइमान जा उंखना बासाबा साइमान यारो उंख सिनि तिप्रासा रकनि साजो सानजना देबबर्मा ब कल्याणपुर गो तंगो हनैबो जों साइमानो ब कायसा स्टूडेंट परे तंमानि लाइथांजा बिसिरगो किसा मिसा सा खामिया उंखा हॉस्पिटल डॉक्टर रबाय टेस्ट खालायनाय जाकमानि उलो कैंसर हनै साइमानखा अबनि उलो रेफर खालाय हरजाखा मुंबई स्काईलाइन हॉस्पिटल जों साइमानो कैंसर हाय बेमार कतर याकनि यकना हिंके गोबां मा रां नांगौ ते अमो बेलायखे गदु मा साल रमै ट्रिटमेंट र खायनानि नां इनको ओ गदुक मानि रांले बाहायखे माननाय अब साक बायथां तारि उइमानिया जत बरक जत तिप्रासा सुबाया हिंके ओ रां खलायगे मानिया तिप्रासा रकनि बिसिंगोबो गोबां मा नेता कतर दङ तिप्रासा रकनि साजो सानजना देबबर्मा बकायसा कैंसर हाय बेमार कतरबाय मानजागै दंमानि अमनति नुखुंनि मा फा ते बरकनो लगेरनाय सिनि दापहर सं ते बिशाल त्रिपुरा सं बुसु जराते कष्ट उलागे दंखना ताबुक नायदि बुनि दफा बुनि बसंर सराय चिकन सा बनम थांनानि बागै हजार हजार लाख लाख सापुर खलायलाय दंमानि बुरुं बुरुं डोनेशन खलायगे दंमानि अमर नगै सिनि तिप्रासा रकबो किसा मिसा सोलोंनानै नांमानि सिनि त्रिपुरासा रक इंके तामुखा सुबालाय माखे करै हिंसा गोबां अबनि बागैनो बाक्सा सुबाजाक बाक्सा सुबाया सिनि बुखु सानजना देबबर्मानि बागै बबो कायसा तिप्रासा रकनि साजोकसे बयनिबो संरक सुबालाय मा हायख्लायबै जोंबो सुबानानै नांगौ जे मानसा अमनति गोबां मा बर कमेन्ट हामिया खलायगे दं को भिडियोनो स्नामनानि बेलायखे आं मुसुंगिया सालनै सालथाम आं नायगे दंखा स्नामयादे यकनो होनो हायफनो यगया गोबां मासिनि तिप्रासा रक आनि ओ चेनेलनि बिसिंकै साइमानथों चुबाना मुसुंखे चुबाथों सिनि बुखौ सानजना देबबर्मा बिनि सा गाहाम उंगै माननाति खलाय जेबा जों साइमानो सिनि त्रिपुरासा रकनि बिसिंगो गोजा गुफुर गोख्रां हनै खाग्लायमा बाक्साबा ब देबबर्मा सिबले बाक्साबा ब त्रिपुरा सिबले बाक्साबा ब रियां सिबले अमहाय रक मांसि सिनि त्रिपुरा हासते बयनि बसंके अमहाया आंबो चक्रवर्ती नोंबो दास नोंबो सरकार जत मिलेवै ओ चेरायनि बागै बुरुं डोनेशन खलायलाय माने नगै मानखना र अबनो नायगै सिनि त्रिपुरासा रकबो किसा मिसा सोलोंनानै नां बरक निलेनायदि मानिक साहा हाय प्रतिमा भूमि हाय गोबां मा पॉलिटिकल लीडर रकनि बिसिंगो कतर लीडर रक सापुर खलाय दङ हायपनो सिनि त्रिपुरासा रकनि बिसिंगोबो दङ एमपी दङ मिनिस्टार दङ गोबां मा दङ सिनि त्रिपुरासानि साजो सानजना देबबर्मानो चुबाना
उंथुं आं चुबादि हिंसाया जे मानसा चुबाना उंथुं आंबो चुबानाय नोंबो चुबादि सानजना देबरमा बिनि नुखुंगो सिमिया जतनि नुखुंनि बागैनो अ चुबालायमा बेलाय खेनां सिंतामनि बागै असु बुइनि तलावत मातं तामनि बागै डेभलप उंगै मानिया चुबालायमा करै नायस्लिलायमा गोबां थानसा करो आं और पलिटिकेलनि काउनो साना थांया पलिटिक्स व सिमि थानसा उंगै पाया तिप्रासा जत जागानो थानसा नांगौ तिप्रासा गाहाम हामियानि जराफानो थानसा नांगौ अबन आं साना मोसोङो सिनि त्रिपुरा हाव सिनि तिप्रासा बसंनि किसा मिसा बिसिं रकनि अ नुखुंनि प्रब्लेम न जों सल्व खाया हिंके जों बाहायखे फातारनि प्रब्लेम नले जों सल्व खायनोबा हाया देबा ना जों बुसैनि अ प्रब्लेम नसो जों सल्व माखायनो बुइनि बसं हायनो बिसिंगो एक्टिभ फातारोबो एक्टिभ बिसिंगोबो थानसा फातारोबो थानसा अबनि बागै त्रिपुरा हाव फाइवै बरक सरकार खलाय तंमागो नरक वान सुक नायदि चिकन ससरायबो सानि बागै असुक बुरुं बुरुं डनेशन खलाय तंमागो हिंके सिनि तिप्रासा रखे तामनि बागै खलाय मानिया तामनि बागै खलाय जागिया हमनो जत तिप्रासा र प्लीज जों सानजना देबरमा सिमिया बुसकांगा गोबांमा तिप्रासा बसंनि बिसिंगो उंगै मानो अमरंगतै जों गराक याप्रि सेपनानि बेलाय खेनांखौ जों तामनि बागै तिप्रासा आमसाय उंथुं जत जागानो जों फ्लप उंगै तंबा अमरकनि बागैनो अमनो सुबाया हिंके जों जे साबुनो सुबाना खा गोनां माया गोनां तिप्रासा र निनि लाइबो निनि लांमा तंखा हिंके अ रांनो ते वाइसा इनकाम खायगे मानो फियाबा निनि अ लांमानोले ते वाइसा किफिल दे मानो मानिया फायदि जों जत तिप्रासा र प्रेयार खायलायना ते सुबालायना तिप्रासा रकनि साजो सानजना देबरमानि बागै दाति दाति न बो हामै बासावै बिनि अ इमां तंमानि र मोगथां खलायसिथुं इंके खापानि ताकुते बुखुराव नरकले अ भिडिअनि बिसिंतै तामो वान सुक्लाय कमेन्ट खाय साबायदि दिनैनि भिडिअ असुकनो उंसिनाय ते वाइसा जों मालायनाय नेक्स्ट भिडिअ बेलाय बेलायखे नरकनो हामबाय आनि अ भिडिअ न नागि तंमानि बागै